हाय लोगोफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम लोगोसे खाथिनि गाथानि सावगारियाव थुनानै हो मानोना आंनि लेटेस्ट भिडिअ आपलोड खालामोब्ला नोंथाङा बे खौरांखौ बयनिख्रुइबो सिगां मोनगोन। Hello friends, good morning. This is Roman. Welcome to Technical Bodo YouTube channel. खुलुमबाय लोगोफोर, आंनि मुङा Roman Technical Bodo YouTube channel आव आं नोंथांखौ बरायबाय। Friends, दिनैनि साना Technical Bodo YouTube channel नि थाखाय जोबोद मोनसे रंजाथाव सान। दिनैनि सान मंगलबार 11 सेप्टेम्बर 2018 खालारा Technical Bodo YouTube channel नि थाखाय अरायबो गोसोखांथावना दिन जानानै थालांसिगोन। मानोना फ्रेंड्स, दिनैनि सानाव टेक्निकल बड' यूट्यूब चेनेला गासै 1000 सब्सक्राइबार फेमिलि मेम्बार्सखौ कमप्लीट खालामबाय। तो बे खाबुआवनो आं टेक्निकल बड' यूट्यूब चेनेलनि जानानै गासैबो सब्सक्राइबार बिथांमोनखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिबाय। मानोना बिथांमोननि अननाय आरो मोजां मोननाय नङामोनब्ला दिनै टेक्निकल बड' यूट्यूब चेनेला बै अचिभमेन्टखौ मोननो हानाय नङामोन। आरो बेबायदिनो गासैबो लोगो बिथांमोननिफ्राय बेबायदिनो अननाय मोजां मोननाय आरो सापर्ट मोनबाय थागोन होननानै टेक्निकल बड' यूट्यूब चेनेला अराय मिजिं खालामो। फ्रेंड्स, टेक्निकल बड' यूट्यूब चेनेलनि थांखिया जाहैबाय जोंनि बर'फोरनि गेजेराव टेक्न'लजिनि नलेजखौ गोख्रों खालामनाय आरो लोगोसे मबाइल, इन्टारनेट आरो टेक्न'लजिनि सोलोंथाइनि बागै सांग्रांथि लाबोनायानो जाबाय टेक्निकल बड' यूट्यूब चेनेलनि गुबै थांखि। आरो बे थांखियैनो टेक्निकल बड' यूट्यूब चेनेला थांनाय 1 एप्रिल 2018 निफ्रायनो दिनैसिमहालागै सानफ्रोमबो भिडिअ आपलोड खालामगासिनो दङ। आसा खालामो लोगो नोंथांमोना नैबे टेक्निकल बड' यूट्यूब चेनेलाव आपलोड खालामजानाय भिडिअनिफ्राय नोंथाङा माबा मोनसे सोलोंनो मोनदों होननानै आसा खालामनाय थाबाय। बेनि अनगायैबो टेक्निकल बड' यूट्यूब चेनेला डिजिटल इन्डिया दाफुंनाय आरो लोगोसे जोंनि डिजिटल आसाम, डिजिटल बड'लेण्ड दाफुंनायाव टेक्निकल बड' यूट्यूब चेनेला हेफाजाब खालामनो मोननानै जोबोद गोजोननाय फोरमायदों। तो फ्रेन्ड, जोबथारनायाव अगेन नोंथांमोनखौ आङो रोजा रोजा साबायखर बावनानै आरो लोगोसे नोंथांमोना आंनि बे चेनेलाव बेबायदिनो नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामगोन होननानै दिनैनि भिडिअखौ आं एसेनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। जै बर' हारिनि।